खुलुमबाय स्टुडिअ आं जनालि बसुमतारी बे समाव मोनसे ब्रेकिं निउज लाना फैदों कक्राझारनिफ्राय कक्राझारनि सालाखाथियाव दुंहाव थासारि गंसे हिन्दु नखराव मोननाय जादों मोसौ बेदर बेनि उनावनो दुंहाव थासारि सोमजिदों बे समाव ब्रेकिं निउज लाबोदों कक्राझारनि सालाखाथिनिफ्राय जेराव दिनै फुङाव कक्राझारनि सालाखाथिनि गंसे न'आव दुंहाव थासारि हिन्दु नखराव मोननाय जादों मोसौ बेदर मोननायखौ लानानै दुंहाव थासारि कक्राझार जिल्लानि सालाखाथि पुलिस बादानि सिङाव थानाय नयासारा थामथि खोन्दोआव दुंहाव थासारि सोमजियो दिनै फुङाव गामियाव सासे हिन्दु सुबुंनि नखरनि सिथ्लायाव सन्देह गोनां मोसौ बेदर मोननायनि उनाव दुंहाव थासारि सोमजियो जाथायथिलियाव पुलिस नुजाथियोब्लाबो पुलिसनि सेरावनो हिन्दुफोरनि न'आव मोसौ बेदर गारनायनि अजद लाबोना किशोर बिमुंनि सुबुंनि न'आव गाग्लोबना गोबां खहा खालामो जायगानि सुबुङा मोसौ बेदर गारनाय खामानिजों लोब्बा थानाय सुबुंखौ खानांगौनि दाबियाव दुंहाव थासारि खालामो पुलिसा नाजानानैब्लाबो थासारि दबथायनो हायाखै जेबो मदद खालामनो हायाखै पुलिसा कक्राझारनि सालाखाथियाव दुंहाव थासारि मोसौ बेदर मोननायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों कक्राझारनि सालाखाथियाव मोसौ बेदर मोननायखौ लाना दुंहाव थासारि बे भिजुअल्सखौ देखायगासिनो जेराव हिन्दु नखराव गंसे हिन्दु न'आव मोसौ बेदर गारनायनि अजद लाबोना किशोर बिमुंनि सुबुंनि न'आव गाग्लोबना गोबां खहा खालामो जायगानि सुबुङा मोसौ बेदर गारनाय खामानिजों लोब्बा थानाय सुबुंखौ खानांगौनि दाबियाव दुंहाव थासारि खालामो रायजोफोरा कक्राझारनि सालाखाथिनि बे भिजुअल्स जेराव दुंहाव थासारि सोमजिदों मोसौ बेदर मोननायखौ लानानै दुंहाव थासारि हिन्दु नखराव मोसौ बेदर मोननायखौ लानानै दुंहाव थासारि नुनो मोन्दों नयासारा थामथि खोन्दोआव बे दुंहाव थासारिया सोमजिदों हिन्दु सुबुंनि नखरनि सिथ्लायाव मोसौ बेदर मोननायनि उनाव दुंहाव थासारि पुलिसनि सेरावनो हिन्दुनि न'आव मोसौ बेदर गारनायनि अजद किशोर बिमुंनि सुबुंनि न'आव गाग्लोबना खहा खालामो रायजोफोरा लोब्बा थानाय सुबुंखौ खानांगौनि दाबियाव रायजोफोरनि बे दुंहाव थासारिखौ नुनो मोन्दों कक्राझारनि सालाखाथिनि बे दुंहाव थासारि मोसौ बेदर मोननायखौ लानानै दुंहाव थासारि जेराव पुलिसाबो नुजाथिफैदों बे दुंहाव थासारिनि उनाव बुफाय बुसि खालामनाय नुनो मोन्दों रायजोफोरनि बे भिजुअल्सआनो जादों कक्राझारनि सालाखाथिनि जेराव ईदआ जोबना थांबाय ईदनि उनावनो बे जाथाय हिन्दु नखराव मोसौ बेदर मोननायखौ लानानै दुंहाव थासारि नुनो मोन्दों न'आव बुख्रुब बुसि खालामदों रायजोफोरा रागा जोंनाय रायजोफोरा बुख्रुब बुसि खालामनाय नुनो मोन्दों कक्राझार जिल्लानि सालाखाथिनि नयासारा थामथि खोन्दोनि बे दुंहाव थासारि दिनै फुङाव गामियाव सासे हिन्दु सुबुंनि नखरनि सिथ्लायाव सन्देह गोनां मोसौ बेदर मोननायनि उनावनो बे दुंहाव थासारिया सोमजिदों আমি এটা ইনফৰমেশ্যন পাইছিলোঁ এনেকুৱা যে আমাৰ নচেৰা ৩ নম্বৰ পাৰ্টত এটা এনেকুৱা ঘটনা হৈছিল য'ত মানে ছাছপেক্টেড কিবা কাউ মানে স্কিন অকণমান পোৱা হৈছিলে মানুহ এজনৰ ঘৰত তাৰপিছত চিটুৱেশ্যনটো অকণমান মানে আউট অফ কণ্ট্ৰল হোৱা নাই যদিও অকণমান মানে উত্তপ্ত এটা পৰিস্থিতি হৈছিলে কিন্তু কোনো ধৰণৰ মাৰপিট বা তেনেকুৱা ধৰণৰ হোৱা নাই হতাহতি হোৱা নাই চিটুৱেশ্যন নৰ্মেলি আছিলে তাৰপিছত আমি আহিলোঁ আহি কিনে মানে ইনকুৱাৰী কৰিলোঁ আৰু 2 মানুহ সোধপোছৰ কাৰণে 4জন মানুহ মানে যাক একিউজ বুলি কৈছে আৰু তেওঁলোকক সোধপোছৰ কাৰণে আমি থানাত আনিছোঁ আৰু এতিয়া ফাৰ্ডাৰ কিবা হ'লে আমি জনাম কিন্তু বৰ্তমান চিটুৱেশ্যন নৰ্মেল হৈছে আৰু তেনেকুৱা একো পৰিস্থিতি নহয় এইজনক লোৱা হৈছে স্যার 4জন আটক কৰা হৈছে আমি এটা ইনফৰমেশ্যন পাইছিলোঁ এনেকুৱা যে আমাৰ নচেৰা 3 নম্বৰ পাৰ্টত এটা এনেকুৱা ঘটনা হৈছিল য'ত মানে ছাছপেক্টেড কিবা কাউ মানে স্কিন অকণমান পোৱা হৈছিলে মানুহ এজনৰ ঘৰত তাৰপিছত চিটুৱেশ্যনটো অকণমান মানে আউট অফ কণ্ট্ৰল হোৱা নাই যদিও অকণমান মানে উত্তপ্ত এটা পৰিস্থিতি হৈছিলে কিন্তু কোনো ধৰণৰ মাৰপিট বা তেনেকুৱা ধৰণৰ হোৱা নাই হতাহতি হোৱা নাই চিটুৱেশ্যন নৰ্মেলি আছিলে তাৰপিছত আমি আহিলোঁ আহি কিনে মানে ইনকুৱাৰী কৰিলোঁ আৰু 2 মানুহ সোধপোছৰ কাৰণে 4জন মানুহ মানে যাক একিউজ বুলি কৈছে আৰু তেওঁলোকক সোধপোছৰ কাৰণে আমি থানাত আনিছোঁ আৰু এতিয়া ফাৰ্ডাৰ কিবা হ'লে আমি জনাম কিন্তু বৰ্তমান চিটুৱেশ্যন নৰ্মেল হৈছে আৰু তেনেকুৱা একো পৰিস্থিতি নহয় এইজনক লোৱা হৈছে স্যার 4জন